नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनै जोङो आरोबाव माखासे गोदान भिडिअनि सायावहाय सावरायगोन गिबियाव जोङो नैबे एमपि रोनगोरा नार्जारी सारनि बुंनायनि सायाव जोङो फंनैसो सावरायलायगोन नैथियाव जोङो नैबे सासेबाव एमपि जयन्त कुमार बसुमतारी सारनि बुंनायनि सायाव जोङो सावरायगोन थामथियावहाय बिपिएफनि सीएमनि सायावहाय जोङो सावरायगोन जोबनायाव जोङो एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारी सारनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय एमपि रोनगोरा नार्जारी सारा मा बुंदों Sri Rangaura Narjari. Thank you, sir, for giving me the opportunity. So my subject is demand to construct flyover at the railway crossing at Odalguri, Tongla, and Goresar town in Bodoland Territorial Region, Assam. So the Bodoland Territorial Region was created through the signing of MU agreement between APSU All Bodo Students Union and other associate organizations like NDB and UBPO in 2020. One of the objectives of the accord was to ensure accelerated development of tribal areas. The commitment for construction of flyover at Odalguri and Tongla in Odalguri district and Goresar in Tamilpur district at a railway crossing falling in the BTR region was laid in the clause number 10.1 of the BTR Accord 2020. Odalguri is a district headquarters bifurcated by the railway tracks into two parts. Students, business, community and publics are to cross railway gate, closing their real-time movement for their business. The construction of flyover at the railway crossing is necessary for seamless movement of the public, students and business community for their daily business, avoiding probable incidents. So the Tongla and the Goresar town railway gates cause lots of trouble to commuters, which lead to traffic jam, affecting seamless movement. Sometimes students are to miss out exam time due to unable to cross the railway gate in time. Considering the importance of the flyover in those places, demands for its construction was inserted in the Annexure 4 of the Accord, which is to be sanctioned by the Government of India. Therefore, I urge upon the government to take measures to construct those three flyovers at railway crossing and fulfill the needs of the public as committed in the BTR. Thank you, sir. जोङो बयबो मिथिगौ दिल्लीयावहाय सावरायज्लायगासिनो दङ फैबाय थानाय 19 अक्ट' खालार खालिसो जोबगोन दा बेयावहाय बर'नि गांनाय उखैनायखौहाय सावरायनाय जोङो बर'नि सानै एमपिखौहाय जोङो नुगासिनो दङ अब्ला रायजोफोर नैबे सावगारिखौ नोंथांमोना नुखाबाय उदालगुरिनि गलमायावहाय फ्लाइअभार गायसननाय नैबे फ्लाइअभार गायसननायखौ लानानै बिपिएफनि आइटिसिएलफ्रा बिपिएफनि सापर्टार्सफ्रा ओरैबायदि खुसि जादों बिपिएफआ मावबाय होननानैहाय नाथाय जोङो नुनो मोनदों इउपिपिएलनि एमपि रोनगोरा नार्जारी सारमोना बे फ्लाइअभारखौहाय होजोंहाय बिहैखादोंखा दा बेयावहाय बिपिएफनि सासेबो एमपि गैया बिपिएफ पार्टिनिफ्राय एमपिआ इउपिपिएल पार्टिनिफ्रायसो सानैबो आरो इउपिपिएलनि सीएमनि बै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एकर्ड जादों बिनि गेजेरजोंहायसो फैफानाय बेफोर गासैबो मोनफा मोनफा दफा दा बे दफाखौसो मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों फारसेथिं बिपिएफ पार्टिया दासिमबो बिसोरहा बाजेट जाथ'वाखै अब्ला माखौथो इसेबां दुगा जादों बिपिएफ पार्टिनि आइटिसिएलफ्रालाय दा जेसेबांनाखि बिपिएफ पार्टिया फेथा हादों बे फेथा हानाय अन्थाइ खाम्फा गायसननाय बे गासैबो इउपिपिएलनि समाव मावखानाय बेखायनो आंसो लाबोदों होननानैहाय बुंना लानो लाजिनांगौ बिपिएफनि सीएमआबो एसे साननाय हनायफ्रा थानांगौ आं बेखौ बुङाखै जे मावनाङा मावनांगौ मानोना सरकारा बिपिएफ पार्टी दायो दा बिपिएफ पार्टीनि दायित्व बिसोर मावनो खाबु मोननैखौहाय बिसोरो मावनांगोन मानोना समखौनो होखायाखै रायजो राजाफ्रा अब्लालाय मारैथो मावनो मोननांगौ जाखो ना रायजोफोर जों बयबो मिथिगौ
रोनगोरा नार्जारी सारा बे उदालगुरि गलमानि उदालगुरि टाउनावहाय जे ट्रेन लामाखौ थांलाय फैलाय बारस'बाय थायो बेखौहाय जाहाथे फ्लाइओभार बानायो बेनि थाखाय सावरायनाय जोङो नुनो मोनदों आरो बाक्सा तामुलपुरावबो बिसोरो रायखांहैनाय जोङो नुनो मोनदों अब्ला मानोथो लाजिया फांजिया बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा आं मावदों उमुक मावदों थुमुक मावदों बुंबाय थादों रायजोनि थाखाय मावदों मोजाङैनो जादों मोननैबो सरखारखौहाय जोङो मोजांखौनो बाख्नायनांगोन नाथाय बेयावहाय क्रेडिट होबाय थानो नाङा रायजोफोर मिथिबायना गोदान सरखार फैदों होननानै गोदान सरखारा बेखौ मावनो हादों बे माब्लाबाबो जानो हाया दानिया नैथियावहाय आरोबाव इउपिपिएल नि सासे एमपि जयन्त कुमार बसुमतारी सारा मा बुंबावदों खोनासंबावदो थारैनो बेखौ सानदोंब्ला बेबायदिनो खालामारोब्ला बेथ' जोबोद बाख्नायथावबा आङो साबायखर जासिगोन नाथाय राजखान्थिहा बयहाबो मोनफा मोनफा गावहानो थांखि आरो नोजोरफोर थायो दा बेयाव जोंनि उद्देश्यआ जुदि सार्भ जायाबा नोङो एलायन्सनि मुङाव एलायन्सल' जुदि जायोब्ला बियो बे गनायथाव जाया बेनिखायनो जोंहा मोनसे टारगेट दङ जे नैबे टारगेटआ जायोबा जोङो लोगोसेयैनो थानो हायो आरो जोङो बे नङा जे इउपिपिएल दोलोआ जोङो बेबायदि जोंनाव मोननै राजखान्थि हान्जा दं आथिखालाव बिपिएफ आरो इउपिपिएल बिनि गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मालाबाबो हेंथा नङा नाथाय राजखान्थि दोलो रेजिस्टार्ड पार्टि रिकगनाइज पार्टि बे पार्टिखौ जोङो लांनांगौ आरो लांनांगौआव एलायन्सनि मुङाव जास्ट एलायन्सल' जानानै बिनि सिट शेयारिंफ्रा जुदि मोजां जायाबा बे मालाबाबो गनायथाव जाया बेनिखायनो जोङो नायबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव निस्सय जों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामगोन जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जायोबाथ' बाथ्राया बुंनांगौ गैलिया जायाबा खिन्थु जोंहाबो मोनसे स्टेन्ड थायो बे स्टेन्डखौ जोङो हयथ' खोब खम समनि गेजेरावनो क्लियार खालामगोन टिकेटनि बेलायाव माबायदि सिन्था खालामनाय बेलायाव अलरेडि जोंना आफादगिरि बिथाङा बुंखाबायानो जे नैबे एलायन्सफ्रा जुदि गनायथाव जायोबाथ' जाबायसै जायाबा जोंहाबो मोनसे टारगेट दङ आरो एबाराव जोङो काउन्सिलर नङा काउन्सिलनि बायजोआवबो जोङो टिकेट होनायनि खोथा केन्डिडेट फसंनायनि खोथा जोङो सिन्था खालामदों एलायन्सनि बाथ्रा बुंदों काउन्सिल इलेक्सनावबो इउपिपिएलआ सिंगेल सरखार दादों यानिखि गेलेदों दादों नङा गेलेदों नाथाय इउपिपिएलखौसो बिजेपिजोंहाय सापर्ट जायो होननानैहाय बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ नेवसिदों नाथाय जाय सरकारा सिंगेल दागोन होननानैहाय थगायदों बे सरकारा दिनैहाय बिजेपि पार्टिजों थाफानानैसो सरकार दानायखौ जोङो नुनो मोनदों दा बिटिसिखौ सोर सलायदों आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा सारासो बिटिसिखौ सलायदों नोंथांमोनाथ' नुगासिनो दंखायो बिपिएफनि सीएमआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसो खिबु थाम्फै होफाबायनाय जोङो नुदों रायजोफोर थगायजादोंना थगायजायाखै बर' रायजो राजाया दिनै बिपिएफनि सीएम आरो आसामनि चिफ मिनिस्टार फैबाय थानाय विधान सभा इलेक्सनखौ नोजोर बोनानै ओरैबायदि रायजो राजाखौ फुस्लायगासिनो दङ बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा आन्दाज मोननांगोन नङाब्ला गाब्र'गोन रायजोफोर बेखौ साननानै लाखा आरो बे एलायन्सनि बेलायावहाय आं बेखौनो बुङो जयन्त कुमार बसुमतारी सार एमपि नोंथांमोना आरो सीएम प्रमद बर' सार आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार नोंथांमोना साफ्रोमबो जेसेबांनाखि इउपिपिएलनि मावथिफोर दङ सिंगेल सरकारखौनो गेले देरहालागि दा देरहा सिंगेल सरकारखौनो गेलेनो नाजा देरहायोब्ला बर' रायजो राजानि थाखाय ओरैबायदि सुबिदा जागोन सिंगेल सरकार दानो हायोब्ला मानोना नैबे समावहाय कंग्रेसआबो दुरबल आरो बिजेपिआबो दुरबल मानो होनोब्ला बिपिएफ पार्टिया एसटिनि गेम गेलेदों बेनिखायनो बिसोरो दुरबल जाबाय बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां सिंगेल सरकार दानो नाजा बेखायनो आं सानदों जे फैबाय थानाय जे विधान सभा इलेक्शन आरो एमएलए इलेक्शन बेयावहाय रायजो राजाफ्रा हाजासे इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामोब्लानो बर' रायजो राजानि गांनाय उखैनायफ्रा सुस्रांजानो हागौ होननानै आं सानदों रायजोफोर
थामथियाव फैदो BPF नि CM एसे ससे खोनासं भिडिअखौ मा बुंदों आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों हा जिरायगोनब्रा मानो जिराया जानो मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौबो रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय वाह माबायदि क्रेडिट लानो नागिरदों नायलाय 4 दानाव माब्ला मावस्लाबखो एनडेबिफोरनि CBI NIA केसखौहाय बुंलाय रायजोफोर जाय CBI केस NIA केस बियो थांनाय 2010 मायथाइनिफ्राय लानानै हयथ' नांदों रायजोफोर जेरैहाय गर्जन मोसाहारि सारा बुंदों साफ्रोमबो साफानि उनाव साफा जेलाव लानानै थांजानाया BPFनि सरकारनि समावनो बेखौ सोर बावनो जायफोरनि खर'आ गाज्रि बिसोरसो बावदों जायफ्रा साननो रोङाखै बिसोरसो बावदों नाथाय आं बावाखै आरो सोरबा आं बायदियाबो बावाखै रायजोफोर BPFनि CM हाग्रामा महिलारिनि खुगायावहाय NDBनि सोदोबानो फैयामोन माब्लाबाबो फंसेबो NDBनि रावानो बिनि खुगायाव फैयामोन दिनै मानो NDBनि राव फैदों फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शनाव देरहाबावनो MLA इलेक्शनाव देरहाबावनो बेखायसो BPF पार्टीनि CMनि खुगायावहाय फाउन्डार रन्जन दैमारि सारनि नाम फैदों सिदा खोथा NDBफोरनि केसखौहाय सोर मावदोंब्ला UPPLनि CM ओमफ्राय रन्जित बसुमतारी सार गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो UBPOनि मावथिफोर NDBनि मावथिफोर बिसोरसो NDB जेलाव थानांनाय आरो फाउन्डार रन्जन दैमारि सारनि केसखौहाय मावगासिनो दङ आरो मावबोदों फाइनेन्सियेल सापर्टआव UPPL बाखि रावबो नङा रायजोफोर नायलांबाय थादो BPF पार्टीया मा खामानि मावो सान्थि लाबोयो ना असान्थि खालामो असान्थिखौथ' 4 दानावनो नुजेनखाबाय बेखौथ' जों मिथिखागौ बेखौ बुंथ'ला आङो फैबाय थानाय समखौसो नेनानै थानोसै गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि